जे भारत सरकार आसाम सरकार जेरैबायदि खोथा होदों एरैबायदि खामानि मावनांगौ। आखरे आखरे टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि खोथा होदों बे खोथाफोरखौ लानानै बिथांमोना खामानि मावनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्मायाव मैयानि थान्दै मेलाव जोङो माखासे गोबां हारिनि थामोनथा, हारिनि सिनायथि, हारिनि रैखाथिनि थाखाय जोङो माखासे थांखि जों आजावदों आरो बे थांखिफोरनि गेजेराव गुबैयै 4 बोसोर BTR एकर्डनि जि मोनसे सम आरो बे BTR सुक्तिनि जिफोर दफा दङमोन, सुनितपुर बिश्वनाथनि गामि थिसननाय, लोगोसेनो बर' कछारि काउन्सिलनि गामि थिसननाय, समस्ति दानाय आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि ST हिलनि जि मर्जादा, बे गासै बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेला गोख्रोङै जों रिजलिउसन लायो जे भारत सरकार आसाम सरकार जेरैबायदि खोथा होदों एरैबायदि खामानि मावनांगौ। आखरे आखरे टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि खोथा होदों बे खोथाफोरखौ लानानै बिथांमोना खामानि मावनांगौ। आरो बे खामानि मावनायनि बेलायाव जिहेथु बे जेंनाया राजनैतिक भाबै समाधान जानांगौ आरो पलिटिकेल डिसिसननि गेजेरजोंसो बेयो सम्भब जायो। दा बेखायनो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों जोङो दाबि दैखांदों, गोख्रोङै जों खावलायदों जे टाइम बाउन्ड आखरे आखरे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सरकारा हाबाफारि लानांगौ, मावफुंनानै होनांगौ 2024नि गेजेराव। आरो जुदि सम थासेयाव समनि गेजेराव बिथांमोना कमिटमेन्ट होनाय बायदि जुदि भारत सरकार आसाम सरकारा बे खामानिफोरखौ जुदि मावफुङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेला 2024नि जोबनाय फारसे जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय दाबि दैखांनानै गणतान्त्रिक आवाज आरो जोङो सोमावसारनो जोङो बाध्य जानो हागौ। बे खोथाखौ मैयानि थान्दै मेलाव गुवार आरो गोथौ सावरायनानै जोङो थांखि आजावो। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै खामानि मावदों। 2006 मायथाइयाव गलाघाट जथुम्मायावनो सोलोंथाइ बोसोर, बिनि उनाव गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो 18 बोसोरनि उनाव नैबे गलाघाट जथुम्मायावनो जोङो क्वालिटि एडुकेसननि movement mission skill and quality एडुकेसनखौ सोलायनानै जोङो गुबै आरो आबुं मोनसे सोमावसारनाय आन्दलनाव जोङो थांनो सानदों। आरो बेखायनो बर' बिजोंनि सोलोंथाइनि जेंना जेंसि सुस्रांनाय, गुनगोनां सोलोंथाइ लाबोनाय गासै बिथिंखौ जोङो school provincialisation, TET appointment, single teacher zero teacher स्कुलाव आरो 2024आव राष्ट्रिय शिक्षा नीति बादि नेशनेल एडुकेसन पलिसि बादि बाइलिंगुवेल टेक्स्ट बुक बर' इंराजि असमिया इंराजि मादार टां मिडियामाव गावनि मिडियामाव फरायनो मोननाय आरो सोलोंथाइनि जेसेबां जेंना जेंसि दङ बे सुस्रांनायनि थाखाय जों थांखि आजावदों। मेट्रिकआव जाय 2024नि मेट्रिक आनजादाव सेबानि टप 10 रिजाल्ट खालामगोन बेनो 1 लाख रां बान्था होनायनि थाखाय जोङो डिक्लेयार खालामदों। आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि जि माने बड' स्टाडि सेन्टार दङ बेयाव सिभिल सार्भिस आरो मेडिकेल इन्जिनियारिंनि थाखाय अरियेन्टेसन केम्पास जों खुलिगोन। जिल्लानि कलेजफोराव जोङो बेयावबो सेन्टार जोङो खुलिगोन। लोगोसेनो समाज फोसाबनाय, समाजखौ गोग्गो खालामनाय आरो समाजनि आबुं गुस्लाय होनायनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों जोङो जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखारनाय बे गासै बिथिंखौ समाजनिफ्राय कमप्लिटलि गैया खालामनो थाखाय इराडिकेट खालामनो थाखाय Bodofa mission for sustainable change बिनि गेजेरजों हाबा मावगोन। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyabili Kids School in Khagrabari, Kokrajhar. This Vidyabili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900304050 for more details.